हेलो गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों गासैखौबो बरायबाय लोगोफोर दायो आरो आङो नै खान्थाल बेगर जिरनो नागिरदों खान्थाल बेगर गरनैसो लादों ओमफ्राय नैबे थास' आथिंखौ फुङावनो आइया सायना गालांखादों आरोना ओमफ्राय दायोहाय आङो बेखौनो खान्थाल बेगर होनानैहाय संगोन आरोना ओमफ्राय खासेया दाउ बयलार लायनो थांदों बेखौहाय गोदान एवसिगोन थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना स्किप खालामा जासे आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्लाथाय साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय नै जा गोलोमखाबाय आङो जा गरमखा आरोना रिल्स भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय मोसानाय बायदियाव बस्था जाबाय लोगोफोर ओमफ्राय बिदिनो आङो जा गरमखा आरोना बोथोरा एकदम जोनो जा गरम जाखादो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जा गरम जाखादो आरोना एकदम हाव मोनजोबदो गोलोमजोबदो आरो सायाव रिल्स बानायनायदो सिखाजोबदो गस्लाफोरा सिजोबखादों एकदम गिसि आरोना जादोला ओमफ्राय दायोहाय आं खान्थाल बेगरखौ जिरनोसै बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना अननानै जोबजासिम नायलांबाय थादो फाग्ला गरमखा आरोना आं खान्थाल बेगरखौ बारा होआ हरनैसोल' जिरगोन टाइमबो लासै नालाय गोबां जिरनायावनो जिरनानै आरो खेबसे सैबाव ओंखायनो गोबाव लायो नालाय ओंखायनो बारा होआ एसेल' होगोन आं नायलांबाय थादो लोगोफोर खान्थाल बेगराबो गैला आरोना खान्थालाबो गैला नालाय खान्थाल बेगराबो गैला जोब्बाय जानानै फैगोन बोसोरावसो मोनजालायसिगोन आरोना मैखुन बारलायलांबाय दोनना आरो दंफाङावनो गाजा बेरलायनाय जाबाय आरोना दायोहाय माबाबाय नालाय अखा हाबाय थानाय आरो बोथोर बारबाय नालाय दंफाङावनो खायफा थायनो थानायफोरा बेगरा गाजा बेरखाङो आरो मोजां जाया गाजा बेरनाया मोजां गरफा गरनै मोजां बासिनानै जियाखा दाउ लायनो थांदों होननानै खिथालायदोंमोन आरोना दाउ बेदरखौ गोरान एवगोन जालायदोंमोन फैजाबो दाउ दानदेन गैयानो लोगोफोर दाउजोंसो लाबोबाय लासैसैना दाउदैखौ जानांसिगोन आरोना उपाय गैया गोजानाव थांनो हाया नालाय गामिनि दखानावमोन आरोना दाउ दानोमोन ओमफ्राय दाउ दानग्राया गैयानो दिनै बेलेगाव थांदोंमोन ओमफ्राय दाउखौ मोनबोआसै आरोना मा खालामनो गैथोलायना दाउदैखौ जानोसै दिनै ओमफ्राय आसारजों खान्थाल बेगरजों ओरैनो होनो हायो नै अरा देन्जार जोंखाबाय अर जरायबाय आङो सारायबो जानबाय ओमफ्राय मैगंफोरखौथ' सुखांजोब्बाय नै मैगङा सुखांखाबाय आंहा थास' आथिङा ओमफ्राय बानलु सामब्रामबो जानबाय बानलु सामब्रामखौ देखानोसै खान्थाल बेगरा नै बासिना एसेल' जाबाय आरोना ओरैनो साइसनि गोसामसै फैनाय आंहा सारायबो जानखाबाय नै अराबो जि दाम जोंखाबाय संनोसै आरोना थाम नायलांबाय थादोलाय बानलु सामब्रामखौ देना लानोसै नै साराया दुंबाय थास' आथिंखौ एवफ्रामग्रोगोन आरोना संख्रिदो एवफ्रामग्रोना लागोन आङो बिनि उनावसो थाव एसे सेरगोन संख्रिदो एवफ्रामग्रोबा मोजांसिन जायो आरोना एसे माने आं माननायखौ खारनाय मोनो थास' बुस्थुआथ' आरो एसेबाबो माननाया थाखायो आरोना गावबा गाव संख्रिदो एसे एवफ्रामना लाग्रोगोन
नै दाउदैखौ रुनानै लानोसै हाबायाव दाउदैखौ रुनोसै सयता हा मावथि गोजा फिसालायासो बांसिन मावथि सं आखाइ बौजानो लुगैदों बुलादो गेलेदो थां दसे इथि फै ओरै फै डिस्टार्ब खालामनाङा खेफ्राखौ मोनो नामा ओइलाय लामायाव थां लिंहर मावफुंखो ओइ लिंहर दा गेलेनो खार स्कुटि सलाय थां नै जोंहा बिल्डिं लुलायांसै ना नोंसालाय नोंसा लुआ दा बिल्डिं खालामनायांसै नै एबार पुरा पासताला सुखाङो मावथिया नै बिफानसे फिसालायासो बांसिन मावथि बेसाबो ketemu मावबाय थायो लोगोफोर जोंहा बिल्डिं लुलायांसै नै मिस्ट्रिफोरा बिफा फिसाला दिमाव सेरनोसै नै एसे ini सामब्राम गोजा दरसे होनोसै दैया गुदुं आरोना थास' आथिङाव जिखि जाया थास'फोराव गुदुं दै होनांगौ दाना खोबनानै होनोसै नै दाउदैया मोनबाय आंहा नै मोनसेया गावनानै ओंखारजोब्बाय आरो माने एसेया गावनो रुहांनायावनो गावखाबनानै सिंनि माबायाव ओंखारदों ओमफ्राय नै मैथा दायनो आं बेखौहाय थास' आथिङाव होनो लाबोदो आरोना दायनो ओरैनो दायनिल' होगोन आं बारा गोखै जालायनाय होआ नामनि आन्था अमानो आदार हैलायनोसै आरोना आं अमानो ओंखामखौनो होयो अमा फिसा ओंख्रिबो गैखाया नालाय सानफ्रोमबोनि खामानि संनाय जानाय दाउ अमा आदार होनाय बेनोसै आरोना हिन्जावफोरनि खामानि थास' हाबाबो आरो आथिं बिबार मोनजाया बेदर मोनजाया गोथाव नङाबा मानसि बायदि थाब देर गाज्रि फिथाइ नागिरदों सेबना लोंनो गरम मोनदों
माखासेयाबो लोंनानै स्टेन गैला नै माबाजोब्बाय सानफ्रोमबो खायो नालाय बै सिङावसो दङमोन बोरै हानोबो आं दा नै थाइथाम लाबोबाय आं थाइथाम खाना लाबोबाय आरो ना सिङाव दंबावोमोन खारबावसै आं बेनो जासिगोन मैगं दैया रानजोब्बाय मैगङा रानबाय दैया रानथाबलाय लांबायसो जाबाय आरो ना रानथाबद्रायाखै ग्रोब जाबाय आं साननाय बायदि जखानि जाबाय आरो ना दैलावबो नङा रानथाबद्रायबो नङा एसे एसे रोसि दं आं दायो बेखौ संख्रि सानायनानै सुखांनोसै नै बरिया मोनबाय रुइथाजोब्बाय आरो ना बारा एसेबाय थाबा आरो गेब्लेजोबगोनसो एरबाय थाबा संख्रि सानायनोसै आं जाबाय खांखाबाय आं नै जाबाय आरो ना जा मोजां नुखाबाय खान्थाल बेगरखौ आं नाफुवाखै आरो ना गथा गथायैनो होनदा थेवबो नै हारसिंनो गुब्रुखादों मोजां मोनबाय आंनि ओंख्रियाथ' मोनबायना ओमफ्राय आं दायो खारदैखौ सेखनोसै आरो ना जुस बनायना लोंनोसै ओंखामखौ दाहाय जागोन राजाखा ओमफ्राय दावदैयाबो जिराखै दोङो जिरना दाहाय जिरसिगोन आं ओमफ्राय बेखौहाय आं जुसखौ बनायग्रोनोसै सासेया नेगासिनो लोंनो नेगासिनो आरो ना
दायोहाय दावदै जिरलायनोसै लोगोफोराथ' एसे बिलो ओंखारनोसै आरो बिहु ओंखारदों दावदैखौहाय सेरलायनोसै आरो आइ फैब्लाथाय जमा जाखानोसै आइया फैथ'वाखैमोन लोगोफोर गासिबो रेडि जाजोब्बाय आरो ना ओमफ्राय दायोहाय जागोन दानो जाथ'वा ओमफ्राय आङो जाथ'वा ओमफ्राय दायोहाय आइबो फैथ'खायाखै नालाय आइ फैबाथाय जमा जासिगोन आरो ना ओमफ्राय आङो जानायखौ लाबाय थाथ'ला ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै बिदिब्ला लोगोफोर माबायदि नुखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनदोंब्ला आरो लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय